जों दिनै और खुमलुं आमचाइनि जत तिब्रामा थाखायनो र जों कैसे थाना राडोपुर थानाव जों गेराव मा खायका तामनि बागै हिंखाय 2-3 दिन धइरा और खुमलुंआव खूब आतंक गिरिकरा एलकार तामनि बागै हिंगै सिलाय कगलायो अब बेलेखे ककतर तामनि बागै जों साइमानका मियानि सिकां उसकांग मानदाय गतना काइसांखा जों खोनामानि बीजेपी बाय बीजेपी नि नक सबाइले नक थाङै बखले चेयर बखले जों फटो रकम नुखा आरो थाङै बाइक सेबेलाय नुखा आ दलनो ताइसे फायै खुमलुंनो चिने एग्री ऑफिस गानाव जे काइसा बीजेपी पार्टी ऑफिस खलाइबर कुथुमलाय तंलायमानि आरो बाहायना सकसा लायका सबाइलायका आबनो तैना दिनै हर थानाय दिनै बिस तारिख 25 तारिखनि हर हायनो हाय चिनो ताकारजला एरियाव हाय खुमलुं एरियावनो जे खरकसा बीजेपी नि कर्मी हयतिरा हिनि बुमुं जे माकै पाराव बन नग थाङै कगैलाय माने जों खोनाका आरो बीजेपी बाय बीजेपी नि थाङै कगैलायो 20-25 जना थाङै बन कगैलायो कगलाय माने परे हेगन बाराने अंखरि खारमान परगन बिन यासिबो गुलि नांखा जोंहाबो तो क्लियर ताबुक जे गुलि नांनाय ब जीबी हॉस्पिटल मिया हरने जों खोनाका बन खेरेंबार हॉस्पिटल तुमका खेरेंबार हॉस्पिटल नारि गंगे बन जीबी हॉस्पिटल रेफार खाइ रका अबसे कख हंगाय जे गतना अब हाइन एरिया जुदि सब समयनो गुला गुलिनि तंगाय जारा तंग कसं तंगाय अरनि जारा जे चाकरि खायनाय चिराय जुबक स्कुल कलेज परि तंगाय बंग अवस्था तामंनाय
अरो तो जों साइमांका अरो जे बीजेपी पार्टी ऑफिस खलाई दं माने चिन अरो जे खुम्पुई बॉयज हॉस्टल दं चिन पार्क दं एग्री ऑफिस दं अम हाइ निया रस जुदि अम हाइ सालब्रुनो जुदि अम हाइ के परिबेश जुदि आतंक कंगलाई दं हांकाय अ खुमलंग एरेन बर बियां थांनाय अबन बागन जों तंगमाला लिया जों अम हाइ के बीजेपी जसा पनंगलाई दं थां हाइ हिंद जों तंगमनि फियाबा एरिया जुदि अम हाइ दं हांके पब्लिक रक बाकी तंगमानायबा बने बगन जों वानचका जिन अरन चिन एमएलए ताइ जत्तो लोकल दिना जों वानचका यै जों हमनो बन्द मा खाइनाय परिष्कार क जों साइमिया साबाय साबां साइमिया एलकार शान्ति माना रंनाय चिनि दिमान एलकार बासिनि दिमान जों एलकार शान्ति माना रंनाय एलकार तंकसां मातो बनाय अबाहाय गुला गुली हयरानि सालब्रुमनि सक चालायो बखलायो तख्रुबलायो दल दल बाइक बाय ब्रुम ब्रुम थांलायो अब कोनो मतो एरियान बर बवस्था बने बगन जों थानाव डेपुटेसन का थानाव जों माहिन कक रका एक सप्ताहनि बिथिं जदि बरमे एरेस्ट खायांकाय जों पब्लिक हानि तंगलिया जों रोतुगै रम लाइसिनाय रोतुगै रमै ताबुकबो सावो मीडियानि बिथिं दै ताबुकबो सावो केबो कुनु नग जुदि अब बररक जारा जमा हाइन तंगरा आश्रय नाय तंगाकाय केबो जाति गुस्ति तंगाकाय पुलिस नियागो सरेंडर फाइदि पुलिस नियागो सरेंडर होय हाय हांके जों पब्लिक बाध्यता रमनान बागै बाध्यता नाय अबनो चिनि मेन डिमान्ड अमनो बागैनो जों तिनि एरियाव तंगसां तंगनानि बागै एरियाव शान्ति थै तंगनानि बागै एरियाव स्कुल कलेज पार्क कटलो किछु बायरन बरक फायो ओ एरियाव जों जुदि अमहाय जुदि चिनि तिप्रासार जों राजधानी दंमोन जागा जुदि तिप्रासार राजधानी तो अबनो और जुदि अमहाय छोट प्रॉब्लम तंगाकाय चाकरी खाइनाय बाकरी खाइनाय जत किछु परिनाय स्कुल कलेज थानाय बरक करे आतंक लांलाय दङ अबन बागैनो जों सानो अबनो बन्द खाइनाय त अबन बागै जों तिनिनि मेन थानाव देपुटेसन दं बिसकनो हामबाय